औ, जोबोद मोजां मोनसे प्रग्राम बे। दिनैनिफ्राय 25निफ्राय 30सिम बिथांमोना मिउनिसिपालिटि बर्डआ मानगोनां चेयारमेन बिष्णु नार्जारि आदाया बे प्रग्रामखौ लादों। क्लिनलिनेस मोनसे प्रग्राम। दिनैनिफ्राय 10था वार्डआव, जोंहा क'क्राझार सहराव 10था वार्ड दं। स' बे 10था वार्डआव साब सिखोन खालामनो थाखाय मोनसे प्रग्राम लादों दिनैनिफ्राय। थ' जोबोद मोजां। नंगौ, साब सिखोन थानांगौ गावनि देहानि थाखाय बा समस्थ' पलिउसननि थाखाय। जों जुदि साफ सुथ्रा थायाब्ला जोंनि थाखायनो बिपद। गथिखे आं बयखौबो खावलायनो लुगैदों, जेसेबां जोंनि क'क्राझार 10था वार्डनि रायजो राजाफोरखौ सानफ्रामबो साब सिखोन थानो हायो बा मोजाङै थानाय, जाहाथे जोंनि टाउनखौ जों मोनसे सुन्दर टाउन बानायनो हायो बा पलिउसन फ्रि खालामनो हायो। आं बेखौनो बयखौबो खावलायो, जाहाथे जेरै बिथांमोननि मिउनिसिपालिटि बर्डआ जेबायदि मोनसे सिदान्थ' लादों, बे सिदान्थ'आव बयबो सापर्ट खालामनानै दिनै फैदों। 1 नम्बर वार्ड, 2 नम्बर वार्डनि सेल्फ हेल्प ग्रुप, वार्ड कमिसनारफोर बा रायजो राजाफोर, ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैनानै सापर्ट खालामफैदों। गथिखे आं बे बिथांमोननि मिसनखौ साक्सेस जायो होननानै आं खामना खालायो। आरो बेजों लोब्बा लानानै जोंनिनो आरबाननि इएम मानगोनां श्रीमति मुनमुन बायद'खौबो आङो धन्यबाद जासियो। बिथांमोननि सिन्था धारानाव बे जादों। दा गथिखे जों बेखौ जोंनि क'क्राझारल' नङा, मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि बिटिसि एरियायाव बे प्रग्रामखौ लानांगौ आरो बे प्रग्रामखौ लानानै साक्सेस खालामनो नांगौ। आरो रायजो राजायाबो गोसो मददै बेखौ सापर्ट खालामनानै खामानि मावनांगौ, जाहाथे जोंनि सहरा, जोंनि टाउना साब सिखोनै थायो। बे जोंनि सहरा साब सिखोन थायोबासो जोंनि देहायाबो साब सिखोन थागोन। आं बेखौ खामना खालामो दे। आচ্ছা, जोंनि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ मोनसे गोख्रों मोनसे थांखि लानानै जोंनि क'क्राझार सहरखौ माने हाइजेनिक आरो मोजां साफायै लाखिनो थाखाय सेस्था। जोंनाव मोनसे जोङो जोंनि गासैबो क'क्राझार बासिनो जोङो मोनसे जोङो लाखिनो सानदों। आरो बेवहाय जोङो दिनैहाय क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ जोङो बे 1 नाम्बार आरो 2 नाम्बार वार्डआव जों प्रथम जागायजेनबाय। दिनै बे जोंनि जागायजेननायाव जोंनो मानगोनां 9 नं बरगाव कनस्टिटुवेन्सिनि जोंनि श्री जुबराज बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लानानै जोंखौ जथेस्थ' माने उत्साह होबाय। आरो बेजों लोगोसे जोंना एडिसि सुब्राम आदित्य बरा बिथाङाबो फैबाय। आरो लोगोसे जोंजों दंबावो जोंनि एक्जिकिउटिभ अफिसार बायद' आरो लोगोसे जोंनिनो लोगो भाइस चेयारमेन आरो गासैबो वार्ड कमिसनार आरो गासैबो जोंनि बे 1 नम्बर वार्डनि सेल्फ हेल्प ग्रुप गासैबो बिथांमोना जोंजों लोगो लाफाफैदों। आरो जोंनि जेसेबां मिउनिसिपाल बर्डनि माने जेसेबां जोंनि स्टाफफोर दङ, बिथांमोनाबो दिनै बे हाबायाव जुरित जानानै दङ। जोंनि गाहाय उद्देश्यआनो जाहैबाय जोङो क'क्राझार सहरखौ माने अराय सम आगोलावबो जाहाथे जोङो साब सिखोनै बोरै लाखिलांनो हायो, बिनि थाखाय जों बे नैबे क्लिननेस ड्राइभखौ जोङो दिनै सानसेल'नि थाखायल' नङा, बियो माने 6 दिन सोलिगोन। 6 दिनाव जोङो 10था वार्ड दङ जोंनि क'क्राझार मिउनिसिपालिटिनि सिङाव, जोङो बे 10था वार्डखौ जोङो बे 6 दिननि गेजेराव फोजोबगोन। दा जोङो 30 थारिखआव जोंहा मोनसे क्लजिं सेरिमनि जागोन। आरो दा बिनि उनावनो जोङो 1 डिसेम्बरनिफ्राय गासैबो वार्डआव जोंनि माखासे टिम दङ, जायखौ जोङो जोंनि बे जेसेबांनाखि बहाय मैला मैथा ओंखारो, बेफोर जिनिसखौ मानसिफ्रा दिनैहाय वाइस होननानै बुङो। बे वाइस होननायखौ जोङो खोथाया जोंनि बेखौ गासिबो जोङो रिसर्स हिसाबै जोङो लायो। आरो बेखौ जोङो सेग्रिगेसननि माखासे पद्धितियै जोङो बे गासैबो जोङो जेसेबांखिनि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि सिङाव 10था वार्डआव जेसेबांखिनि माने कचरा, जेनाखि मैला होननानै बुङो, बे ओंखारो, बेखौ जों सेग्रिगेसन खालामनानै गासैखौबो जोङो रिसाइकेलनि थाखाय जों माने बेखौ जोङो फाननानै आरो जोंनि माखासे मानसिफोरखौ जों बेवहाय माखासे एंगेज खालामगोन। आरो बेवहाय जिखिनि बासि जेखिनि थायो आद्रा, बेखौ जोङो मोजाङै डिसपस खालामगोन। आरो बेनिखायनो जोङो मोनसे जों थांखि लाबाय, जोंनि बे माने अखानाय बोथोरनि आगोल आगोलनो, मनसुननि स्टार्ट जानायनि आगोल आगोलनो जोङो जोंनि क'क्राझार सहरनि डाम्पिं ग्राउन्डखौ जोङो बन्द' खालामगोन। आरो बेवहाय खुनु थांनाय नङा, गासैखौबो जोङो सेग्रिगेसन खालामनानै बेखौ जोङो फानहरनाय जागोन। आरो बेल' नङा, जोंहा गोबां जायगायाव जोङो जायगानिफ्राय जोंनि डाम्पिं ग्राउन्डआव फैयो। थिथागुरिनिफ्राय फैयो, इउनिभारसिटिनिफ्राय फैयो, मेडिकेल कलेजनिफ्राय फैयो, तिनालि हाथाइनिफ्राय फैयो, दाब दाब जायगानिफ्राय फैयो। बेफोरबायदि जायगाफ्रावबो जोंनि टिमा थांनानै बे गाव गाव जायगायावनो बोरैहाय डिसपस खालामजायो, बेखौ जोङो। गासिबो हाबाफारिखौ जोङो मावनो थाखाय जोंनि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ जथेस्थ' जोङो माने थांखि लाबाय। आरो बे थांखिखौ जों जेरैखि जाया जोङो बयबो जोंनि क'क्राझार सहरनि गासैबो मानगोनां जोंनि रायजो राजाफोरखौ लानानै, बिथांमोननि हेफाजाब आरो मददखौ लानानै जोङो बे खामानिखौ जाफुंगोन होननानै जों आसा खालामबाय।